ना हाग्रोसो खोब गोजोननाय मोनदों दिनैहाय गेजेर बिजनि दख'रा फरायसा आफादा 21थि बोसोरसालिया जथुमा जि कनफारेन्स बेखौ जि खुंनायनि थाखाय जि मोनसे रिसेपसन कमिटिनि जि मावख' बेखेवनाय बेयाव आंखौ लेंहरनानै मावख'खौ बेखेवनो होनायनि थाखाय आङो गेजेर बिजनि दख'रा फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि आरो लोगोसे रिसेपसन कमिटिनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों बे हाबाफारिखौ बे गोथार हाबाफारिखौ आंखौ मावफुंनो होनायनि थाखाय मिजिं खालामगोन आसा खालामगोन नैबे गेजेर बिजनि दख'रा फरायसा आफादनि 21थि बोसोरसालिया जथुमाया फैगौ डिसेम्बर दाननि 21-22 अक्ट'आव जि खुंजानो थांगासिनो दङ बा बे कनफारेन्सनि गेजेरजों नैबे गेजेर बिजनि हालामनि जि जेंना समस्याफोर बे समस्याफोरा नैबे डेलिगेट सिटिंनि गेजेरजों सावरायजागोन मोनसे थख' डिसिसन मोनसे फैगोन आरो बे डिसिसनखौ जिल्लानिसिम बिथांखि महरै दैथायहरगोन आं बेखौ गेजेर बिजनि दख'रा फरायसा आफादखौ खावलायगोन जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफाद होननानै बुंबा बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमानो बर' जाथिनि जेंनाखौ लानानैसो जोनोम मोननाय बे मोनसे फरायसा आफाद बे आफादा दिनै 56 बोसोर आगान होबाय बे 56 बोसोरावबो दिनैहाय बर' जाथिनि दिनैसिम खामानि मेंनाय गैया बानाय गैया खामानि मावगासिनो दङ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माखासे मिशन लानानै खामानि मावगासिनो दङ सोलोंथाइनि बिथिङाव मिशन स्किल कुवालिफिकेसन होनानै दिनै सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि जिखिनि इयुथ्सफोरखौ जे बिथांमोननि जिउ राहा दानायनि थाखाय दिनै स्किलनि सायाव दिनै माखासे मिशन फोसावनानै खामानि मावगासिनो दङ दा बेखौ बयबो मिथिखागौ दुलाराय बर' फरायसा आफाद माने मा दिनैहाय बुंनांगोन दिनै बर' जाथिया नैबे अबस्थासिम मोनफैदों होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे खामानि मावनायनि थाखायनो दिनैसिम बर' जाथिया बे अबस्थासिम मोनफैदों होननानै जों बुंनो हायो मानो निस्सय बेखौथ' सानखानांगोन नैबे जोंनि बाक्सा जिल्लानि बेन्दोङावनो थानाय मोनसे दख'रा आफाद दा बे दख'रा आफादनि जि रायजो राजा बिथांमोननि जि मोनसे गांनाय उखैनाय बा बिथांमोननि साननाय हनाय दा बिथांमोननि साननाय हनाया जाफुंनांगौबा बा बिथांमोननि नैबे गेजेर बिजनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि साननाय हनाया जाफुंबासो बर' जाथिनि साननाय हनाया जाफुंगोन दिनै बाक्सा जिल्लायाव गासै मोन 25 दख'रा दङ मोन 25 दख'रानि बबेबा मोनसे दख'राया जौगाबाल' जानाय नङा बेहाय जों बुंगोन सिदायै मोन 25 दख'राल' नङा सारा माने बर' जाथिया जौगानांगोन बा बे बर' जाथिया जौगानांगौबा नैबे ओनसोलाबो जौगालांनांगोन आरो बेनिखायनो नैबे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों बेखायनो बुंनाय जादों नैबे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों नैबे गेजेर बिजनि हालामाव जिखिनि जेंनाफोर दङ दा बैफोरनि सायाव नैबे डेलिगेटआव मोनसे थख'खौ सावरायनाय जागोन मोनसे डिसिसन जागोन आरो बेखौ बिथांखि महरै जिल्लानो दैथायहरगोन आरो जिल्लाया हानायखिनिखौ जिल्लाया मावफुंगोन आरो जिल्लाया हायै जायफोर बिथांखि दैथायबा बेखौ मिरु आफादनिसिम दैथायहरगोन बेखौ दिनैहाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रोखा फोरमायदों जिल्लानि सासे सोद्रोमा हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथांनि जि मोनसे कल रेकर्ड ओंखारदों होननानै बुंबाय थादों माने आंबो माने मिडियायाव नुदों माने जि कल रेकर्ड ओंखारदों बेयो आसलथे माने मोनसे सर्टिं खालामनानै बियो मोनसे फोसावनाय कल रेकर्ड माने बेयाव फुल जिखिनि रेकर्ड बे फुल रेकर्डआ गैया आसलथे बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा जाथिनि माने जिखिनि अलखद समाव बा जाथि जौगानायनि थाखाय जिखिनि खामानि मावबाय थानाय समाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जिखिनि सावरायनाय बेफोर सावरायनायनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ दिनैहाय क्लियारलि बुङालासिनो बेखौ दानस'नानै माखासे बाथ्राखौल' सोसन होनानै माखासे दिनै समाज बिथिंनि बा ससियेल मिडियानि गेजेराव फोसावनायखौ जों नुबाय थादों दा जायफोर बिथांमोना बेफोरबायदि फोसावबाय थादों बेनिफ्राय जानगाराव थानांगौ जों बेखौ खावलायगोन मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जोङो माहारिनि खामानि मावो सोरबा दिपेन बर'आ हारसिङै सोरनिबा माने खैसाराव बिदि माखासे जि फान्दायनाय बियो दिनै ससियेल मिडियायाव गोसारबाय थादों बेनिखायनो जायफोर बिथांमोना बे माने कल रेकर्ड भइस रेकर्ड बे भइस रेकर्डखौ जाहाथे स्पस्ट' भाबै
माने बे मा बाथ्रा सावरायनाय जादोंमोन बेखौ बुंजोबनांगौ माने होजोबनांगौ माने दानस' होनानै बबेबा मोजांखौ गारनानै गाज्रिखौ होनायखौ जाहाथे बिदि खालामा बेखौ आङो खावलायगोन जायफोर बिथांमोना होयो। बिनि थाखाय दिनैहाय जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिनि सायाव जों गोख्रों राहा लागोन। माने जिखिनि दिनै ससियेल मिडियानि गेजेराव जिखिनि गोसारबाय थानाय जि नंखाय फोसावनाय दा बेखौ जोङो आयेनगत भाबै जोङो राहा लागासिनो दङ। जाहाथे जायफोर बिथांमोना बे खामानिखौ मावदों बेनिफ्राय सोरबा जुदि मावदोंबा बिनिफ्राय जाहाथे सिखार जाखानाया गाहाम, नङाबा जों बिनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लानायखौ जोङो लागासिनो दङ। बेनि सायाव आं बेखौनो फोरमायनो सानदों दि थारमाने जोंनि नैबे नब्लांखौ बेखेवनाय हाबाफारिखौ दिनै मावफुंनायनि उननिफ्रायनो जों साफ्रोमबो गासै गावबा गाव साब कमिटिनि बिबानगिरि आरो लोगोसे जोंनि आरसिनि बिबानगिरि गासैबो साखा फारा मावनानै जोङो जोंनि नैबे 21थि जिथुनिखि एनुवेल कनफारेन्स बे एनुवेल कनफारेन्सखौ जोङो गाजा गोमजायै जाहाथे खुंफुंलांनो हायो। आं बेखौनो थारमाने रायजो राजा गासैनिसिमबो थारमाने अनसायनाय मोनगोन साननानै मिजिं लानानै बेखिनिखौनो फोरमायनो सानदों आरो। दा जोंनि नैबे डिसेम्बर दाननि 1-2 खालाराव जानो लागामोन। दा बे खालाराव जानो लागायाव जोंहा गोबां उसुबिदा सफैदों। मानो होनोब्ला जा सेन्ट्रेल एबसुनि जिथुनिखि दिल्लीनि प्रग्राम, बे दिल्लीनि प्रग्रामाव जोंनि दख'रानि गासै बिबानगिरि मावथि बिथांमोनानो थारमाने बावहाय बाहागो लाहैनाय जागोन आरो बावहायनिफ्राय गिदिंना फैनायाव जोबोद गोबाव जागोन। आरो लोगोसेयैनो जोंनि जाय थारमाने जायगायाव जोङो जोंनि कनफारेन्सखौ फाथिनो लादों बावहाय थारमाने अखा हानानै एसे जायगाया रानस्लाबाखै। दा बिनि थाखायनो जोङो फावसायनो लागा जादों। आरो बेराफारसेथिं जोंनि नैबे कनफारेन्सखौ ग्रोम ग्रोमै गाजा गोमजायै रायजो राजानि अनसायनायखौ मोनगोन होननानै थारमाने जोंहा थारमाने गासैबो आबादारि गोजा बे जोंनि ओनसोलाव। बे आबादारियाव थारमाने फोथाराव माइआ मोनजोबनानै माइ हानो गोनां जाहैदों। दा बै माइफोर हानानै थायोब्ला जोंनि कनफारेन्सआ जेरैबायदि जानांगोन बेबायदि जानाय नङा होननानै जोङो थारमाने माइफोरखौ हाजोबनायखौ नायनो होननानै जोङो फावसायनायखौ लानाय जादों। दा बे प्रग्रामनि थाखाय जोंनि नैबे रायजो राजानि जिथुनिखि आबाद मावनानै जिथुनिखि जिउ खुंनाय आरो लोगोसे जोंनि नैबे दख'रानि सिङाव थानाय गासै मावथि बिथांमोना गासैबो थारमाने साखा फारा मावनानै जोंफोरनि जिथुनिखि खामानि बे खामानिखौ मावफुंसारनायाव ग्रोम ग्रोम बाहागो लानानै थारमाने बिथांमोना खौसेथि दं बेखौ थारमाने फोरमायनो साननानै जोङो थारमाने नैबे कनफारेन्सनि खामानिखौ मावफुंलांनो सानदों।